Tada bye bye ha, good night. Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना गाइस आंखौ गाज्रि मोननाङा बे मोनसे ड्रेसजोंनो आङो मोननै मोनथाम जाबाय खोमा भिडिअ होनाया मानो होनना बुङोबा बे मोनसे ड्रेसजों बेरायनाय भिडिअआनो जोबाखै आरोना होबाबो ओमफ्राय आरो मोनसे कन्डिशनावहाय होनो गोनां जाबाय थादों आङो मानो होनना बुङोबा आं मोनसे ब्रेन्डजोंहाय रायलायनाय दंमोन आरोना आंना भिडिअ मोनसे होनांगौ दङमोन बेखौ होनांगौ बेनि थाखायनो आङो बे ड्रेसजोंनो कन्टिनिउ भिडिअ होनो गोनां जादों आरोना स' बेखौहाय इगनर खालाम जास्ट आंनि भिडिअखौहाय नायलांबानो जाबाय नोंथांमोना आरो दिनैहाय आङो स्ट्रीट शपिंजों लोगोसे दाख्लै आङो मोनसे मलावहाय थांदोंमोन मुम्बाइनि सबसे गिदिर मलावहाय स' बेनिनो माखासे शपिं खालामदोंमोन आङो बेखौहाय शेयार खालामगोन आं नोंथांमोनजों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस दायो जोङो पुरा थाबायनो थांगासिनो मानो होनना बुङोबा खाथियावनो दंमोन आरोना जों जेरावहाय हटेलाव थादोंमोन बेनि जास्ट ओरैनो 2 मिनिटल' थाबायनांगौ आरोना बे खाथियावनो माखासे स्ट्रीटआवहाय माबा दंमोन आरोना मार्केट दंमोन स' बेयावहाय थांगासिनो जोङो ओमफ्राय जों जिहेतु स्ट्रीट शपिं खालामनो थाखाय थांगासिनो बेयावहाय जोंना ताज हटेल खाथियावनो दंमोन नालाय हटेला ओमफ्राय बे थाबायलांनाय टाइमावनो नैबे ताज हटेलखौहाय जों मोनलाङो आरोना स' बेखौहाय आरो खेबसेबाव आं दिन्थिनो लुगैबाय नोंथांमोनखौ जिहेतु एसेबां समायना आरो लोगोसे खाथिथिं बिदि दै दङ आरो लोगोसे गेटवे अफ इन्डिया दङ जा मोजां आरोना भिउआ स' बेयावहाय मानसिफ्रा ताज हटेलखौनो नायनो बा दैखौनो नायनो बा गेटवे अफ इन्डियाखौनो नायनो थाखाय बिराद मानसिफोर ज' जानानै थायो आरोना स' बिथिंनो जों थाबायलांनांगौ आरोना मार्केट थांनायावहाय स' दायो जोङो मार्केट मोनहैबाय बेबायदिनो आरोना आं सानदोंमोन एसे आलदा जागोन होननानै बाट जोंनि जेरैहाय फेन्सि बाजारफोरावहाय जेरैहाय फानो बेबायदिनो फानो खिन्थु बेयावहाय एसे आलदा माने एसे स्टाइलिशसिन मोनो खोमा मिथिला नायलांबाय थानोसै जोङो ओमफ्राय ओरैबायदि भिर बेयावहाय ओमफ्राय आंखौहाय बुंदोंमोन आरोना लोगोआ जे बेयावहाय बिदि भिडिअफोर लानाङा सेफटि जाया मानो होनना बुङोबा गुबुन जायगा नालाय बेयावहाय माने फनफोरखौहाय खावनानै लाङो फैसाफोरखौ खावो बेबायदि होननानै बुंदों आरोना बेखायनो आङो जास्ट ग'प्र'जोंल' भिडिअखौ लाबाय आरोना गिबाय आङो फनखौ खावजानो मानो होनना बुङोबा आं हारसिं थांदों जिहेतु आं फन खावजायोबा मा जागोन सोर बायनो हागोन आंथ' डनेसनबो बिनानै बिदि बायनो हानाय नङा ओमफ्राय आंनो रावबो हरनायबो नंखाया आंखौ ओरैबायदि माने मा होनगोन नायनो बाखायो माखासेया ओमफ्राय बेखायनो आङो गावनो सेफटि जानाया मोजां बेखायनो आङो फनखौ आरामसे लानोसै होननानै आङो आखाइयाव हमनानै लाबाय थाबाय आङो भिडिअ लाबाथ' एटलिस्ट खावनो थाखाय सुबिदा जायो नालाय बेखायनो आं नायनोसै मा मोनोना आंथ' बारा फसायनाय मोनाखै आरोना नायनोसै अब्लाबो मा लानाय जायो So guys, बेखिनियावनो आं दिनैहाय नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो होननानै सानदों बेनो जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो आं गोबां ट्रेभेल खालामो स' बेनि थाखायनो जोंनि स्किना गोबां गाज्रि जायो जेरैहाय दाथ' सामार सिजनावहाय गोबां पल्युशन हिउमिडिटी बेनि थाखायनो जोंनि स्किना गोबां गाज्रि जायो नट अनलि फेस जोंनि मोदोम बा जोंनि डिफरेन्ट पार्ट्स अफ आवर बडि जेनेबा जोंनि आखाइ जोंनि मोदोम बेफोरावहाय गासैयावबो जोंनि माखासे पिम्पल्स एक्नि बा माखासे बेक्टेरिया सोमजियो बेक्टेरिया मानि थाखाय सोमजियो होननानै बुङोब्ला दा बायदि गरमावहाय जोंना स्किना अइल प्रडाक्शन खालामो आरो लोगोसे आंनाथ' एसे अइली नालाय स्किना बेनि थाखायनो गोबां एक्नि बा माबा बिदिनो गाज्रि जानो नागिरो आरोना मोखाङा बा मोदोमा नट अनलि मोखाङा आरो जोङो स्पेसियली अनलि फेसखौल' जों केयार खालामो जों बावगारना थायो जोंनि बडिखौ बा जोंनि मोदोमखौहाय केयार खालामनो बेनि थाखायनो आङो बावैसो साननिफ्राय नैबे 𝗵𝗿𝗃 1% salicylic acid
बडि वाशखौहाय इउज खालामनानै मोजां रिजाल्ट मोनदों बेनि थाखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों बियो जोंनि स्किनावहाय जेसेबांखिनि अइल प्रडाक्शन जायो बेखौबो बिराद माने होबथानानै दोनो आरो लोगोसे जोंनि मोदोमाव जानाय सिथरफोरखौबो होबथायो आरो बेयावहाय सेलिसिलिक एसिड दङ नालाय बे बिराद हेल्प खालामो आरोना जोंनि स्किनखौहाय आरो लोगोसे बेखौहाय इउज खालामोबा जोंनि स्किन टेक्सचारानो चेन्ज जालाङो मोजां जालाङो आरो जोंनि स्किना बिराद स्मुथ जायो जोंनि मोदोमावहाय स्टर जायो गरमनि थाखाय बा एलार्जि जाहोआ आरोना बेजोंहाय दुगैबा ओमफ्राय आरो लोगोसे स्टरफोर जानायखौबो होबथायो बेखौ इउज खालामबा गोबां जोंनि स्किना स्मुथ जायो बेखौ इउज खालामनानै आं बिराद मोजां रिजाल्ट मोनदों माबोरै होननानै बुङोब्ला बडिफोरावबो मालाबा मोदोमफोराव स्टरफोर जायो बेखौहाय फोखाबनो थाखाय बे बिराद मोजां मोनसे राहा आरो लोगोसे जों जेब्लानाखि वेक्सिं खालामनानै जोंना एसे बोरैबा गोजा गोजा बेखौहाय बुङो कि स्ट्रबेरी लेग्स बेफोरबायदि जानायखौबो बेजोंहाय फोसाबनो हायो आरोना बेजों ओमफ्राय आरो जेरैहाय जोंनि आथिंफोरा मालाबा गोसोम गोसोम दागबो जानो हमोना बेनि उपाया नैबेयानो आरोना बे एसेबां मोजां प्रडाक्टनि प्राइसआ बिराद माने खम आरोना बेनो जाहैबाय 469 रुपिस अनलि बेखौहाय नोंथांमोना जुदि अर्डार खालामनोब्ला आंनि बे भिडिअनि डिसक्रिपशनावहाय लिंकखौ होनानै होनाय दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना अर्डार खालामबानो जाबाय आरो मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै आं आसा खालामो मायना কি কিনিলা তুমি মাইনা টপটো কিনিলো মাইনা सानफ्रोमबो बेयावनो जोंना सानफ्रोमबो बेयाव माबा माबि बायबाय ओमफ्राय उनावहाय नोंथांमोना दिन्थिनोसै माबा बायखो 2000 years later गाइस बारा मोजां गस्लाफोर मोनिखायनो दायो जोङो मुम्बाइनि वान अफ दि बिगेस्ट माने मलावहाय थांगासिनो आरोना फिनेक्स मलावहाय बेयावहाय आं जेसे हायो नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरैहाय बारा भिडिअ लानाय जायासै आङो थुनथुर मुथुरनो जल्दि फैनाय जाबाय आरोना এইখিনিতে ন এটা টাৰ্ণিং ক্ৰছ কৰিয়ে মানে এটা পইচা না মোৰ কাপোৰটো চাচোন 5 মিনিট সেইটো কৈছিলে ন পুরো ভিজিয়েছো ওহো পুরা ভিজি হলো ওই गाइस जों नै दसे मोनानि थाखाय ओंखारलांदोंमोन आरोना बेयावहाय बिदि मोनानि भिउखौ लानानै फट' दिखोनो ओमफ्राय डिनार खालामबोनोसै बाहेराव होननानै सानफ्रोमबो जोङो हटेलावनो अर्डार खालामनानै जागासिनो नालाय बेखायनो माबा मोनसे डिफरेन्ट माने जायगायावहाय जाना नायनोसै टेस्टखौहाय बिदि होनना सानदोंमोन बेयावनो जि अखा सिजोमजोब्बायलै आयु माने मुम्बाइनि अखाखौ पात्ताखौनो मोना आरोना माला हायो माला गायो खिन्थु मोजांबो नांदोंमोन
गाइस जोङो नेक्स्ट डेआवहाय सानबायखि बेयाव थाबाय थाबा जानाय नंला अखाल' हाबाय थागोन बेखायनो जों एसे मुम्बाइनि एसे बाहेरावहाय थांनानै बेरायहैनो स' जोङो बेयावहाय फैदोंमोन आरोना बे जायगानि नामखौ मिथिला आङो जिखुनु लामायावनो मोन्दोंमोन जोङो हाजो दखरसे ओमफ्राय बिथिंबो फगि आरोना जा मोजांमोन वेदारा बेखायनो जोङो दसे लाखिथ'नानै भिडिअ लाहोबाय आरोना जा मोजांमोन आं बिराद मोजां मोनदों लाइक जोंनि शिलं र'डआ माबोरै चेरापुन्जि बा दाउखि थांनाया बेफोरबायदिनो आरोना बिराद मोजांमोन बेखिनिया बिराद फगि जादोंमोन माइन्डखौ जा फ्रेस मोन्दोंमोन माने मोजां मोन्दोंमोन आरोना सिटि लाइफनिफ्राय बिदि फैनानैहाय माने अक्सिजेनखौ बारा मोननाय बायसा मोनलायलायदों आरोना मार मोजांखा नै खुवा खुनाय आरोना गासैबो ओमफ्राय जा टिक्लुक्लु गारि मोन्दोंमोन आरोना जोङो बे जिथु गारिखौ लांदोंमोन बेयावहाय दंमोन नालाय ओमफ्राय आङो ड्राइभारनिफ्राय बिनानै जा मोजां मोननानै लाथ'दोंमोन आरोना फिउ थांनो थाखाय बेजोंहाय ओमफ्राय गाइस नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि जा मेन भिडिअ मा लाबोखो आङो मुम्बाइनिफ्राय बेखौहाय आं दिन्थिनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जोबबावाखै भिडिअआ जोबजासिम नायलांबाय थादो ट्रलि लांदोंमोन नालाय लाबोदोंमोन स' बेयावहाय माने जायगा थोयैनि थाखाय आं बेखौ लादोंमोन आरोना बायचान्स जेनेबा आंना मा होनो 15 kg जानाय बांसिन जादोंमोन आरोना 15निफ्राय एबभ जादोंमोन लागेजआ बेनि थाखाय एक्सट्रा पे खालामनांगौमोन बेखायनो सानदो माने आङो जे लागेजआवहा जुदि बाराद्राय जायोबा आङो बेखौहाय एज ए हेन्डबेग बिराद बुस्थु केरि खालामनानै आंजोंहाय लांफानो हागोन बेनि थाखायनो बेखौ बायदोंमोन आङो बे अनलि माबाल' लादो 250 जा मोजांखा खिन्थु क्वालिटिया जा मोजां मोनदों आङो नै ओमफ्राय कालाराबो जा स्टाइलिश आरोना नै बिदि लाबा मोजांथार नुगोन नै नेक्स्टआवहाय नैबे ग्रिन कालारनिया आरोना जा मोजांखा बेखौ आं जा मोजां मोनदों ओमफ्राय जा स्पेस दंखायो नै बिराद गिदिर आरोना माने आं बेबायदि गिदिर माने बेगखौहाय मोजां मोनो मानो होनोबा आं बांसिन बहाबा थांनाय जायो स' बेयावहाय माने गासैबो मेकआपनि बुस्थु बा आंनो जुदि सानसे बा साननैनि थाखाय थानो थाखाय थाङो अब्लाना जुदि ट्रलिफोर लाङाबा बेबो केरि खालामनो थाखाय मोजां जायो आरोना गासैबो बेयावहाय हाबजोबो ओमफ्राय बेयावहाय मोनथाम मोनदों आरोना आङो बे गिदिर ओमफ्राय मोनसे मिडियाम साइजनि दङ ओइ मिडियाम बेगखौ हरलाय ओमफ्राय नैबे फिसा दङ आरोना पार्स ओमफ्राय मोनसे पाउच दङ इउज खालामगासिनो नै जा मोजां आरोना बेबो बिराद गिदिर आरोना सब बुस्थुफोरानो जाजोबगोन बेयावहाय ओमफ्राय बेयावहाय मोनथाम मोनाखै आङो बेयावहाय मोननै मोनदों आरोना सिङावहाय नै बेबायदि मोनसे आंखौ लानाय नुखादों नोंथांमोना स' बेखिनियानोसै बिनि उनावहाय नै मोनसे टप लाबोदों आरोना आङो लेभेन्डार कालारनि नै बेबायदि जागोन आरोना आं दा देलायखै गाननो बाबाय दाख्लैहाय जिहेतु आं भिडिअहाय माने भिडिअ मोनसेयावहाय गानदों आङो बे भिडिअनि बायदिनो आरोना सेम स' बेयावहाय डिफरेन्ट कालार्सनि लाबोदों आङो पिंक वाइट ब्लेक बाट सेम आरोना गासैबो नैबे भिडिअआवहाय नुनाया स' गाइस नै आं दा जे नोंथांमोननो जे खोन्थादोंमोन ना डिफरेन्ट टाइप्सनि जे कालारफोरा बेबायदि कालार माने वाइट कालारखौहाय गानदोंमोन आरोना आङो नै बेबायदिनो सेम कालारनि आङो मोनब्रैसो लादों आरोना मेरुन कालारनि ब्लेक कालारनि वाइट कालारनि बिदिनो ओमफ्राय नेक्स्टआवहाय नै बियो जों सानैजों एखेनो बायदोंमोन आरोना जों सानैजों एखे गाननो होननानै एखे जयैनो बायदोंमोन ओमफ्राय बेनि उनावहायबो जों आरोबाव नेक्स्टआवबो एखे बायदोंमोन नै बेयावहाय आरोना नैबेबायदिया नोंथांमोनाथ' आंनि इन्स्टायाव फल' खालामनाय दङबा नुखादों जानांगौ बेखिनियानो गाइस बारा गैया ओमफ्राय आरो मोनसे वेस्ट बेल्ट लाबोदों आङो बेबायदि आरोना वेस्ट बेल्ट लाबोदों नै बियो बेखौ उनथिंहाय खानांगौ उनावहाय नुगोन नोंथांमोना स' बेखिनियानोसै गाइस आं बिराद बोरैबा मोनगासिनो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय
ओमफ्राय गाइस नै आं बेखौ माने चप्पल लांफायाखैमोन नालाय बेखायनो आइथिं साइथिं सुनो थाखाय बेखौहाय बायदोंमोन आरोना